सोनाब बंगआव एबसुनि 52थि गोथार जोनोम सान फालिनायखौ खुंफुंनाया खोब ओंथि गोनां बे बाथ्राखौ बुंदों एमएलए जयन बसुमतारिया। एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिम 52 बोसोर बैसोआव आगान होबाय। दिनै माहारियारि आफाद एबसुनि जोनोम सानाव गोबां सानसुमै मेलेमजिबिफ्रा एबसुखौ हामलायथि बावदों। दाब दाब जायगा ओनसोलफ्राव एबसुनि गोथार जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। सिगांनि बोसोरफ्राव दाब दाब जायगायाव एबसुनि गोथार जोनोम सानखौ फालिनाय बादिनो देग्लाय मिरु एबसुआ एबसुनि गोथार जोनोम सानखौ सोनाब बंग आलिपुरदुवारनि कवारडंगायाव सानसेनि हाबाफारिजों फालिदों। गोथार जोनोम सान फालिनाय हाबाफारियावनो एबसुनि गोबां गोजाम गोदान दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा आरो एमएलएफ्राबो बाहागो लाहैदों। बेबादिनो हाबाफारियाव एमएलए जयन बसुमतारिखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बाहागो लानानै एमएलए जयन बसुमतारिया एबसुनि गोथार जोनोम सानखौ सोनाब बंगआव फालिनाया खोब ओंथि गोनां होननानै फोरमायदों। बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय सान बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि फणीन्द्र बसुमतारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ होदों। आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननानै दिनै 52 बोसोर हान्थिबोबाय आरो बे 52 बोसोर हान्थिबोनायाव गोबां जेंना जेंसि गोबां गाहाय गोजौ गोबां थासारिजों सोरखिबोनानै दिनै 52थि बोसोरसिम आगान सुरफैबाय आरो बे 52थि बोसोरखौ दिनैहाय जोनोम सानखौ सोनाब बेंगलाव थानाय बे खामारडाङा हायार सेकेन्डारि फिल्डआव गाजा गोमजायै खुंनाय जादों। बिनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखरखौ जासिबाय। आङो दिनै बे हाबाफारियाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंबो खामानि मावनो सुजुग मोनबोदोंमोन गोबां बोसोरनो आरो दिनै फैयै फैयै सोनाब बेंगलाव बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय आङो गिबियैनो खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो साबायखर जासिगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाजेननाय समाव नैबे बेंगल जोंनि बेंगलनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो गोबां मैखोम बिबानखौ रुजुनबोदोंमोन आरो दिनै बिथांमोनहा गोबां मोनसे संग्राम खालामगासिनो दङ। जेरावनाखि बर' रावखौ नोङो एमआइएल हिसाबै फरायनो मोननांगौ आरो आथिखालाव एनइपि जाबाय नेशनेल निउ इडुकेसन पलिसि। बे पलिसिनि गेजेरजों 5 थाखोसिम गावनि बिमा रावजों सोलोंथाइ मोननायनि मोन्थाय होनाय जाबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि संग्रामनि गेजेरजोंनो बर' रावा नोङो 8थि फारियाव हाबबाय संबिधाननि आरो दिनै आसामाव बे लोगो सरकारि राव जाबाय। दा बे बेलायावबो दिनैहाय बेंगलाव बे मोन्थायखौ मोननो हायाखै। आं आसा थिदों जे दिनै बेंगलनि गिबि मन्थ्रि मानगोनां ममता बेनार्जीनि सरकारा जोंनि एनइपिनि जि मोनसे स्पिरिट बे स्पिरिटखौ लानानै बर'फोरनि गोबाव समनि दाबि बेंगलनि बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहा जि दाबिबोबाय थादों जे बर'खौ नोङो एमआइएल हिसाबै मोनसे साबजेक्ट फरायनो मोननांगौ आरो दिनैहाय एनइपिनि गेजेरजों आरोबाव मोनसे सुजुग फैबावबाय जोंहा जे 5 थाखोसिम बिमा रावजोंनो फरायनो मोननाय। बेखायनो नैबे दिनैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौ बेयाव खुंनाय जादों बेयो जोबोद मोनसे ओंथि गोनां होननानै आं सानो आरो बेनि गेजेरजोंनो दिनै जोङो बेंगल सरकारनि खाथियाव जों एपिल खालामगोन, बेंगल सरकारनो जों मेसेज होगोन जे जोङो बुहुमनि बड'फानि दैदेननायाव जेरै खौसेथि जानायनि बाथ्रा आरो बड'फानि दैदेननायनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो बर'फ्रा सिरि मोननानै खना खनला थानाय गासैबो जायगायाव थानाय बर'फ्रा दिनैहाय जोङो मोनसे बेन्दोङावनो दङ आरो बेंगलनि जि जेंना बे जेंनाया जों आसामाव थानाय जों नेपालाव थानाय जोङो नागालेण्डआव थानाय बहाबा थानाय बर'फोर बुहुमाव थानाय बर'फोरनि एखे जेंना जानानै दं। बेखायनो जोंहा जोंनि सिनायथि थामोन्था रैखाथिया जेरैखि थाया मानो जेरावखि थाया मानो बियो रैखाथि मोनथारनांगोन। बेनिखायनो आं आसा थिदों बेंगल सरकारा जोंनि बर' रावखौ स्वीकृति होनानै संबिधाननि स्वीकृति मोननाय बे रावखौ स्वीकृति होनानै बेयाव नोङो मिडियाम हिसाबै 5 थाखोसिम फरायनो मोननाय जे सुजुग एनइपिआ जोंनो लाबोना होफैदों बेखौ निस्सय बिथांमोना मावफुंगोन होननानै आं फोथायो। बेयो जोबोद मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादों जे बिटिआर सुक्तिनि उनाव जोंनि हालामाव जिबायदि मोनसे सान्थि फैबायमोन दिनै माखासे दुथां आखुनि मानसिफोर जायफ्रानाखि समाजखौ मालाबाबो लुबैयै थाजानो लुबैया
सान्थियै थाजानो लुबैया बेबायदि आखुनि माखासे मानसिफोर थानो हागौ जायफ्रानाखि जोंनि चिराङाव माखासे जाथायफोर खालामबाय थादों। नोङो सोरनिफ्रायबा थाखा लुट खालामनाय, हाउदिफोरनिफ्राय लुट खालामनाय, बे क'क्राझार चिरां मोननैयावबो जाबाय थादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों। नाथाय माने गिनांगौ बाथ्रा गैया जे बेबायदि थासारिया बबेबा समाव मालाबा फैफ्लांनो हागौ। खिन्थु बेजोंनो जोंनि सान्थिया बायबाय होननानै जों बुंनो हाया। सरकारा थामहिनबा जोंनि प्रसासन बेबस्थाया फैलार जाबाय होननानै जों बुंनो हाया। जे बियो निस्सय दिनैहाय चिरांनि प्रसासन, क'क्राझारनि प्रसासना बिनि थाखाय मोनसे हाबाफारि लाबाय थादों, मेजार लाबाय थादों। आं फोथायो जे खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोना निस्सय आयेननि मेल फाखनसो फैगोन आरो बेनिखौ सान्थिखौ जों आरो रैखाथि खालामगोन।